मोनसे क्लजखौ लानानै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सायाव जि माखासे कनफिउजन गोनो गोथो मानसिफोरनि जि मोनसे फोसावनाय एबा मिसलिड खालामनाय बेखौ आङो क्लेरिफिकेसन होनो सानदों। बिसेसखै साननैसो सिगाङाव जोंनि बिटिआरआव गोदानै पस्टिं जानाय जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि सान्तनु बडमारे बिथाङा मोनसे नटिफिकेसन हगारनानै होदोंमोन आरो बे नटिफिकेसना बिटिआर एकर्डनि 4.6 क्लजनि बायदियै deputy commissioner in BTAD will report to chief executive member of BTC through chief executive officer in respect of whole development activities in their district with regard to the responsibility assigned to them by BTC। दा नैबे 4.6 क्लजखौ लानानै जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मोनसे अर्डार बरननानै होदों। दा बेखौ कनफिउजन जानायनि सिगाङावनो जों फार्स्ट 4.6नि इन्टारप्रिटेसना मा बेखौ मोजाङै मिथिग्रोनांगोन। बे 4.6नि जि इन्टारप्रिटेसन बेखौनो बुंनाय जादों जे जोंनि एकर्ड बायदियै जि जोंनि डिसिसफ्रा जोंनि डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिनि बिथांमोना पार्ट जागोन आरो बिथांमोना जि खामानिफोरखौ मावगोन बेखौ बिटिसिनि चिफनो बिथांमोना रिपर्ट खालामगोन थ्रु प्रिन्सिपाल सेक्रेटारि एबा बेवहाय जोङो सिअ होनना बुंदोंमोन, चिफ एक्जिकिउटिभ अफिसारनि गेजेरजों बिटिसिनि चिफनो बिथांमोना रिपर्ट खालामगोन। दा गुबुन मोनसे क्लजाव बेवहाय दङ जे बिटिसि ओनसोलाव डिसि आरो एसपिनि जि ट्रेन्सफार पस्टिं बेखौ बिटिसिनि चिफजों कनसाल्टेसन खालामनानैसो आसाम सरकारा खालामगोन। दा बे मोननै क्लजा बेवहाय लिंक जानानै दङ। दा गुबै खोथाया जाहैबाय जे डिपुटि कमिसनारनो जोंखौ गोबां पावार होबाय, बिटिसिआव जेबो पावार गैला होननानै माखासेया फोसावदों। दा जाय बिथांमोना फोसावदों बिथांमोना एक्जिकिउटिभ आरो लेजिसलेटिभनि डिफारेन्सखौ मोनसे मोजाङै स्टाडि खालामनानै नायनाया मोजां, मानोना एक्जिकिउटिभा जेब्लायबो लेजिसलेटिभनि गाहायाव। दा एक्जिकिउटिभफोरखौ खामानि मावनो माबा मोनसे अर्डार होयोब्ला जि अर्डारखौनो होआ मानो बियो अरायबो लेजिसलेटिभनि सिङाव जागोन, मानोना जि आयेनखौ जों बानायो, जि अर्डारखौ जों बानायो बेखौ जोङो पलिटिकेल लेभेलाव एबा जोङो लेजिसलेटिभ लेभेलाव बे आयेनफोरखौ जों बानायगोन आरो बेखौ सासे एक्जिकिउटिभ अफिसारा बेखौ जास्ट फल' खालामगोन। दा बे बेलायाव मोनथाम वर्डखौ लानानै बांसिन आङो पेनिक जानायखौ नुदों। मोनसेया जाबाय मनिटरिं। मनिटरिं होननाय सोदोबनि ओंथिया मा जों बयबो मिथिगौ। जेब्ला सासे मानसिखौ माबा मोनसे जिनिसखौ नायनो थिनो बेखौ मनिटरिं होननानै बुङो। माबा मोनसे खामानि जाबाय थादों, सोरबा माबा मोनसे मावबाय थादों, बेखौ मनिटर खालामनांगौ। दा बेखौ सोरबा सासेया थिननाय बायदिसो बियो बे मनिटरखौ खालामो। दा नंखायनो दिनै जोङो जोंनि काउन्सिल लेभेलनिफ्राय जोंनि इएमफ्रा, जोंनि सिबा, डिपुटि सिबा, जोंनि काउन्सिला जि खामानिखौ जि स्किमखौ मनिटर खालामनो होगोन, जों बेवहाय माखासे डिपार्टमेन्ट मेनसन खालामदों, बे स्किमनि सायावसो बियो मनिटर खालामनो हागोन। मनिटर खालामग्राया सोरबा बिनि गोजौआव नङा, बिनि मनिटरिंनि सायाव जों आरोबाव जों मनिटरिं खालामबावनो हायो। जोङो लेजिसलेटिभ लेभेलनि मानसिफ्रा बा लेजिसलेचारफ्रा बेवहाय खुनु बेबायदि गैयाखि बिथांमोना खालामनायानो फाइनाल जागोन। दा लोगोसे सुपारभाइज खालामनाय, बिटिसिआव आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों। थांनाय 17 बोसोर सासन खालामगिरिफ्रा 2300 करोड़ लाइबिलिटिस दोनलांदों। बिनि डेभेलपमेन्टआ खुनु गद गैया। जोंनि रायजो राजाफ्रा बयबो बुंदों जाम्फैया थिग जायाखिसै, दालाङा थिग जायाखिसै, लामाया थिग जायाखिसै, स्कुल बानायनो हायाखिसै, हस्पिटाल बानायनो हायाखिसै, साख्रि बाख्रि होनो हायाखिसै, ब्लकनि नों मा होनो इखौ PMGSY नि न'आ जायाखिसै, जब कार्डनि फैसाखौ जाजोब्बाय, एग्रिकालसारनि खामानिफ्रा जायाखिसै, मोनसेबो एग्रिकालसारनि इन्डास्ट्रि बानायनो हायाखै, फार्म बानायनो हायाखै, हर्टिकालसारनि खामानिया जायाखै, भेटेनारिनि खामानिया जायाखै, फिसारिनि खामानिया जायाखै, इरिगेसननि खामानिया जायाखै, पाब्लिक हेल्थनि खामानिया जायाखिसै, मानसिफ्रा दै मोनलोङा। दा बे गासैबो रायजो राजाफोरनि कमप्लेन। बे कमप्लेना मानो जादों? थांनाय 17 बोसोरावथ' डिसिया गैयामोन, रावबो गैयामोन, डिसिनो खुनु पावार होआखैमोन, पावाराथ' बिटिसिनियावनो दंजोबोमोन। बिनि उनाव मानो बेबायदि सिस्टेमा दिनै जाखो, बेबायदि अबस्थाया मानो जाखो? दा दिनै बिथांमोना पावारखौ डिसिनो होबाय होननानै बेखौ हेंथा होनो नागिरदों। बिथांमोननियाव सुपारभाइजिं अथरिटिया सोरमोन? सोर सुपारभाइज खालामोमोन? सोर मनिटरिं खालामोमोन बै समाव? इरिगेसनाव मानो एसेबां करापसन जाखो? गोबां इरिगेसननि स्किमनि नामाव फैसा जाबाय, स्किमा दै मोना, बे मानो जाखो? मानोना थांनाय 17 बोसोराव खुनु सुपारभाइज खालामग्रा सिस्टेम गैयामोन। जेखौ डिपुटि चिफा बुङो बेनो राइटमोन, बेनो जाबाबो जायाबाबो बेनो फाइनालमोन, जेखौ चिफा बुङो बेनो फाइनालमोन, आरो बेनिखायनो जायखौ इएमआ बुङो बेनो फाइनालमोन। दा बिथांमोना बुंनानै खुनु साइन्टिफिक प्रसेस गैयाजासे, खुनु अडिट प्रसेस गैयाजासे, खुनु मोनसे सिस्टेम गैयाजासे बिथांमोना 17 बोसोर बेखौ सासनखौ सालायदों। दा दिनै डिपुटि कमिसनारखौ जोङो लाबोबाय एकर्डनि बादियै, आरो बे एकर्डनि बायदियैनो जों मोनसे क्लज बायदियै डिसिखौ जोङो मनिटरिं खालामनो होदों। बे मनिटरिङा स्किम हमनाय नङा, बे मनिटरिङा माबा मोनसे प्लानिंखौ बिथाङा बानायनाय नङा, जास्ट मनिटरिं खालामगोन बिथाङा। बिनि उनाव मोननै सोदोबखौ बुंबावदों, मोनसेया जाबाय एक्सन प्लान बानायनाय। बे एक्सन प्लान बानायनायखौ गोबाङानो बुंदों जे डिसियासो एक्सन प्लान बानायोबा जों माखौ बानायगोन, सोरबा माखौ बानायगोन। बिथांमोना मा एक्सन प्लानखौ बुजिदों आं मिथिया। एनुवेल जि एअपि जि बानायो, जों बाजेट बानायो, बेखौ काउन्सिलासो बानायो। देग्लाय बोसोराव जोङो 602 क्र'रनि मोनसे एअपि बानायदों, एनुवेल अपारेसनेल प्लान बानायदों, आरो बिनि सायावनो जोङो फैसाखौ मोननै खिस्तियाव मोनगोन। दा बे मोननै खिस्तियाव जि फैसा मोनगोन बेखौ जोंनि काउन्सिलनि इएमफ्रा, जोंनि काउन्सिलनि माखासे डिपार्टमेन्टनि माने अफिसार्सफ्रा, जों गासैबो लोगो नांनानै जि स्किम्सफोरखौ बानायगोन बे स्किम्सफोरासो एनुवेल माने अपारेसनेल प्लान जागोन। आरो बेनि सायाव मनिटरिं खालामनो, सुपारभाइज खालामनो बोसोरसेयाव सासे डिसिया ब्लक अफिसाव खेबबोसे थांगोन मनिटरिं खालामनो, बोसोरसेयाव सासे डिसिया इडुकेसन डिपार्टमेन्टनि स्कुल्सफोरखौ खेबबोसे नायगोन, माबायदि मनिटरिं खालामगोन, मास मोनथामनि उन उन खालामगोन ना मास मोनसे उन उनाव खालामगोन। जेरै आसामाव डिडिसि मिटिं जिरायो, डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि मिटिं जिरायो, नाथाय जोंनियाव खुनु मास मोनसेयाव नङा बोसोरसेयावबो बेबायदि मिटिंफ्रा जाबोआखै। जेबो जोंनियाव डाटा गैया, जेबो रेकर्ड गैया मा जानानै दङ। दा बेफोरखौ थिग खालामनो थाखाय जोंबो सिस्टेमाव थांनो नागिरदों। दा दिनै सोरबाया डिसिखौ गिदों, डिसिया डेभेलपमेन्टेल खामानि दामानिनि जि जादों जि जाया डिस्ट्रिक्टआव बेखौ रिपर्ट खालामनांगौ आरो बिनि सायाव नायनांगौ, बिनि एन्सार होनांगौआ जाबाय बड'लेण्डनि चिफनो होगोन। आसामनि थाखाय डिसिया अनलि ल एन्ड अर्डार। दायो डिसिया आसाम सरकारनि सिङाव नङा, जोंनि सिङावसो। आरो आसाम सरकारनि जे खामानि मावगोन होनना बुङोबा डिसिया अनलि ल एन्ड अर्डार। आदारवाइज सासे डिसिखौ सोरबाया जुदि कमप्लेन होयोबा नैबे डिसिया जोंनाव करापसन खालामदों, नैबे डिसिया रायजो राजाखौ हेरेसमेन्ट खालामदों, नैबे डिसिया माने जोंनि खामानिफोरखौ मावनानै होआखै, बे जुदि लिगेल बा कमप्लेना, बे जुदि जास्टिफाइड कमप्लेन बा, बे जुदि माने नंगुबै कमप्लेना जुदि रायजो राजानि थिगब्ला बे डिसिखौ जोङो लोगो लोगो ट्रेन्सफार खालामगोन, बे डिसिखौ जों लोगो लोगो पस्टिं हरगोन। दा नंखायनो दिनैनि समाव जायफोर खोथाफोरखौ मानसिफ्रा बुंदों बे खोथाफ्रा खुनु हसा खोथा नङा। दिनै सासे डिपुटि कमिसनारखौनो नोङो एसेबां गियोबा जोङो आलादा रायजो सालायनो नागिरदों, आलादा रायजोआव गाबोनो 10 जन डिसि थागोन, 20-30 जन डिसि थागोन, बा दा बे डिसिफोरखौ जोङो बाहायनांगोन। दिनै डिस्ट्रिक्ट लेभेलाव मनिटरिं खालामग्रा, चेक खालामग्रा, बेखौ सुपारभाइज खालामग्रा खुनु अथरिटियानो गैया। जुदि सोरबा इरिगेसननि सासे एसडिअ गोरोन्थि मावदोंबा बे गोरोन्थिखौ डिसिया बिनि इन्जिनियारा एक्सन लानाय नङा, सेम डिपार्टमेन्ट बेखौ रावबो एक्सन लानाय नङा। ओंखायनो दिनै हिउज करापसन जादोंमोन सिडि फान्डआव, हिउज करापसन जादोंमोन इरिगेसनाव, हिउज करापसन जादों माने मा होनो इडुकेसन डिपार्टमेन्टआव। दाबो माने गोबां जायगायाव आङो दाख्लैसो भिजिट खालामदों बाक्सा जिल्लायाव, ट्रेजारिफोराव दाबो फैसा लागासिनो दङ, बिअ डिअ अफिसफोराव फैसा लायोमोन बिल पास खालामनायनि नामाव, खुनु मोनसे सिस्टेमा थिग बायदियै सोलियाखै। दा जोङो एसेबां मानसि थैनानै दिनै मोनसे एकर्ड मोनबाय, बे एकर्डखौ बास्तबाव इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों खामानि मावनांगोन। अब्ला जों मेकानिजमफोरखौ सोलायनांगोन। जोंनियाव फैनाय डिसिखौ जुदि जों बाहायाबा, जोंनियाव फैनाय एसपिखौ जुदि जों बाहायाबा, जोंनियाव फैनाय अफिसारफोरखौ जुदि जों मोजाङै बाहायाबा डेभेलपमेन्टआ बबेनिफ्राय फैनो? आरो दिनै आसाम गभर्नमेन्टआ 45,000 क्र'रनि गभर्नमेन्ट, जोंनिया जाबाय 600 कौटिनि माने सरकार, फारसेथिं 2,300 कौटि दाहार दङ, गुबुन फारसेथिं जोंनियाव 600 कौटिल' थाखा दङ। बे 600 कौटिल' थाखाजों जोङो डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ, अब्ला बियो प्रपारलि जानांगोन। दा बेजों लोगोसे जों गोदान गोदान दिनै आसनि लानो नागिरदों। जोङो बुंबाय जे अर्डार अलरेडि हरबाय, जोंनि गासैबो अफिसनि अफिसारफ्रा सानथाम अफिसाव जिरायनो मोनगोन, सानथाम फिल्डआव गिदिंनांगोन। मानोना फिल्डआव अफिसारफ्रा थाङा गोबां कमप्लेन दङ। बिडिअआ थांनानै गामि गामि नायनांगोन जब कार्डनि खामानिया जादोंना जायाखै, आइवानि खामानिया जादोंना जायाखै, मा जादों मा जायाखै, बेखौ बिडिअ थांना गिदिंनांगोन, जेइफ्रा थांनानै गिदिंहैनांगोन, पिडब्लिउडिनि इन्जिनियार एसडिअ थांनानै गिदिंहैनांगोन, लामा लामा नायनांगोन, पिएचसिनि इन्जिनियारफ्रा थांना नायहैनांगोन, दैनि आसनिफ्रा मा जानानै दङ बेखौ नायनांगोन। गोबां जायगायाव दाबो नोङो फोथारनि दै लोंगासिनो दङ। 17 बोसोर बिपिएफआ एसेबां मोजां सासन खालामनानै मानो रायजो राजाफोरनो दै होनो हायाखिसै? दिनै बाक्सा जिल्लायाव गोबां दै मोनलोङा, क'क्राझाराव गुमायाव दै मोनलोङा। दै लोंहोनायनि नामाव करोड़ करोड़ फैसा लाबोनानै जादों, गोबां न' बां लुनानै माने बिल्डिं लुदों बे पिएचसिनि नामाव, नाथाय रायजो राजाफोरनो दै लोंहोनो हायाखै बिथांमोना। दा बेफोर जिनिसफोरखौ दिनै मावनो थाखाय डिसिखौ जोंनो नांगोन। आरो बे डिसिफोरखौ जोङो दिनै डि एडिक्सन सेन्टाराव बाहायनो नागिरदों। जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै ड्राग्स जाग्रा जादों गोबां जायगायाव। डि एडिक्सन सेन्टार खालामनो थाखाय डिसि एसपिफोरखौ जोङो बेवहाय बाहायनो नागिरदों। डिसिनियावबो गोबां फान्ड फैयो, बर्डार एरिया डेभेलपमेन्टनि थाखाय फान्ड फैयो, बेखौ बिटिसि सरकारा मिथिया, बिटिसि सरकारजों बे लोब्बा गैया। डिसिया जोंनि सिङाव फैनाय लोगो लोगोनो दायो जिखिनि जोंहा डिसिनि थ्रुयै डेभेलपमेन्ट जायो, डिजास्टारनि फान्ड फैयो, दा इमारजेन्सि डिजास्टार फान्ड, बारहुंखा फैबाय, बांग्रिं फैबाय, दैबाना फैबाय, बेवहाय डिसिया गोबां खामानि मावनो हायो। थांनाय समाव डिसिया जोंनि पार्ट नङैलाय बेफोर बाथ्राफोरखौ डिसिया जोंनो रावनोबो खौरां होआखै। नाथाय दा डिसिया जोंनि पार्ट जानाय लोगो लोगो गासैबो प्लान पलिसिफोरखौ जोंनि बायदियै बिथांमोना रायलायनानै मावनो गोनां जादों। दा बेनिखायनो नैबे समाव रायजो राजाफ्रा गोनो गोथो साननो नाङा। जों दिनै सरकाराव फैदों रायजो राजाफोरनि खहा खालामनो नङा। बड'लेण्ड जि एकर्ड बिएससि निफ्राय लानानै बिटिसि निफ्राय लानानै बिटिआर मोनसेबो एकर्डनि हेंथायै जों खामानि मावनाय नङा। दिनै लेन्ड राइटखौ लानानै गोबाङानो सानदों जे डिसिनो लेन्ड राइट, लेन्डनि अधिकारखौ होबा मा जागोन। डिसिया लेन्डनि डिसिसनखौ लानाय नङा, लेन्डनि डिसिसनखौ लागोन साब डिभिजनेल लेन्ड एडभाइजारि कमिटियासो। बै साब डिभिजन लेन्ड एडभाइजारि कमिटियाव नों आंनि मानसियानो थाबोदों आरो नों आंनि मानसियानो थागोन। गाबोन बिथांमोना जेखौ पास खालामनानै हरगोन, डिसिया बेखौ गावनियाव रेकर्ड लाखिगोन। रेकर्ड लाखिखांनायनि उनाव बियो बिटिसि काउन्सिलाव हरगोन। बिटिसि काउन्सिला जुदि जों लेन्ड होनांगोन बा होगोन, होनाङाबा होनाय नङा। दा नोंथांमोना नुदों जे एसेबां मोजां सरकार थानानै थांनाय 17 बोसोराव मानो रामदेब बायदि मोनसे संस्थानो मिनिमाम मोनसे रेभिनिउनि नामाव दिनै 2900 बिगा हा चिराङाव होनानै दोनदों, 1000 बिगा हा कुमारिकाटायाव होनानै दोनदों। बेफोरनिफ्राय जोंहा मा फैदों? दिनै मोनसे इन्डास्ट्रि बानायनो जोङो हा नागिरना मोनाखै। इउनिभार्सिटि, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बानायनो थाखाय जोंनो 500 एकर लेन्ड नांगौ, जों नागिरना मोनाखै। गोबां उसुबिदा। दिनै एनआइटि बानायनांगौ, बायदिसिना इनस्टिटिउसन बानायनांगौ। दा लेन्ड राइटआ थासेयावबो मानो हायाखै? खिन्थु नाथाय जों नुदों बिथांमोना साहा बागान बानायदों। बिपिएफनि लिडारफ्रा जोंनियाव हिसाबा फैजोब्बाय, बिथांमोना गिदिर गिदिर 200 बिगा, 300 बिगा, 150 बिगानि साहा बागान बानायदों, राबार बागान बानायदों, क्रेसार मेसिन बानायदों, बेवहाय बसायदों। बिनि अनगायै मा खालामदों? दा नंखायनो दिनै जों जेखौ मावगोन हुस थानानै मावगोन, रायजो राजानि गोरोन्थि जानाय जेबो खामानि मावनाय नङा। आरो खुनु डिसिखौ दिनै काउन्सिलखौ सालायनो हानाय, काउन्सिलनि इएम जिएम फोरनि सायाव थांनानै डिसिया डिसिसन लानानै जों खुनु पलिसि लायाखै। जास्ट मनिटरिं खालामनायनि थाखाय बे डिसिनो दायथ' होदों। आरो गाबोन जुदि डिसिया मनिटरिं खालामनायाव गोरोन्थि खालामोब्ला अब्ला जों लोगो लोगो डिसिखौ बिनिफ्राय बोखारनो हायो। डिसिसना जोंनि सायावसो, डिसियाथ' सासे अफिसारल'सो। दा बिथांमोना दिनै खामानि नागिरना मोनाखै, खोथा नागिरनानै मोनाखै बुंनो, सोरबा सासे माने बायदिसिना नाबां जाबां खोथा बुंनायखौ लानानै बड'लेण्ड गभर्नमेन्टआ सोलिनाय नङा। जों मोनसे भिजन लादों, बे 5 बोसोरनि गेजेराव जोंनि इक'नमिया आसामनि गुबुन जायगानि समान समान जानांगोन, इण्डियानि गुबुन गुबुन जायगानि समान समान जानांगोन। आसाम गभर्नमेन्टआ जोंनो 600 कौटि हरोबा जोङो 3000निफ्राय 5000 कौटि रां गुबुन इनभेस्टमेन्ट जों लाबोनानै जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरनो एमप्लयमेन्ट होनाय, हेन्डलुम सेक्टराव जोङो गोबां ओनसोल ओनसोल जोङो दिनै उइभिं, गोदानै उइभिं सेन्टार जों बानायनो नागिरदों। इरि आरो मुगाखौ जों गोजौआव लांनो नागिरदों। बेम्ब' टेक्न'लजिखौ जोङो हाइस्ट जोंनि लेभेलावनो बेम्ब' इन्डास्ट्रि जों बानायनो सानदों। जोङो गोबां माखासे पलिसिफोरखौ लाना आवगायदों। बोसोरनैनि गेजेराव जेसेबां गामि दङ मोनफ्रोमबो गामियाव जाहाथे एग्रिकालसारा खननैनिफ्राय खनथाम आबाद मावनो हानाय माखासे इरिगेसन आरो एग्रिकालसार डेभेलपमेन्टखौ जों लाबोनो नागिरदों। दा बेफोरखौ खालामनो थाखाय जों एसे सम लादों, मानोना जोंनि सरकारा थांनाय 6 मासाव मोजाङै खामानि मावनो मोनाखै। मोननै इलेकसन जालांबाय, कभिड जालांबाय, गोबां सिटुवेसन जालांबाय। दा नंखायनो नैबे समाव जोङो फुल सुइङाव खामानि मावनो लादों। रायजो राजाफ्रा कोअपारेट खालामनांगोन। बबेयावबा सोरबा भिसिडिसिया फैसा जादों, बहाबा माबादों, बबेबा गुन्दुगुल जादों, बेखौ डाइरेक्ट सरकारनो फोरमायनांगौ। सोरबा अफिसारा खामानि मावाखै, डाइरेक्ट सरकारनो फोरमायनांगौ। मास मोनसेनि गेजेराव मोनफ्रोमबो ब्लक अफिसाव, सार्कोल अफिसाव जोङो कमप्लेन बक्स बसायनानै होगोन। बे कमप्लेन बक्सआव जाहाथे रायजो राजाफ्रा गावबा गावनि कमप्लेनखौ होयो, आं बेखौ खावलायबाय। आरो सोरबाया बुंनाय बायदि बेवहाय जोङो रायजोनि खहा जानाय बा हारिनि खहा जानाय, बड'लेण्डनि खहा जानाय जेबो डिसिसन लानाय नङा। आरो जाय बिथांमोना दिनै सुपारभाइस खालामनाय बा मनिटरिं खालामनाय बे सोदोबखौ लानानै गिदों, बिथांमोना गाबोन फैयोब्ला डिसिखौ सोलायनानै आं बिथांमोनखौनो दायथ' होगोन मनिटरिं खालामनो। जुदि बिथांमोना गोसो दङब्ला मनिटरिं खालामनानै होनो हागोन, बेयो अपेन बिथांमोननि थाखाय। नाथाय बड'लेण्ड गभर्नमेन्टखौ थांनाय 17 बोसोराव जेरै सालायबाय आइ आफा गैयि बायदि, बेबायदि सालायनाय नङा। आरो बेबायदि सालायनो थाखाय जोङो सासनाव फैयाखै। आं बे खोथाखौनो क्लियारिफिकेसन होबाय। आरो रायजो बयनिसिमबो खुलुमबाय। कभिडनि दाबो थासारि दङ, बयबो साबधानै था, सांग्राङै था, बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।